हिन्जाव गोदानखौ दासो लोगो मोनदां। आयो आंखौसो हिन्जाव गोदाना दोनबाय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। एबारावथ' जोबनो थाङा हाबाया, हाबा खि हाबा, अखा नायलानो हाबा। ओमफ्राय दिनै ग्रोब गामियावनो मोनसे हाबा दंबावोलाय, नैबेयाव फैलायबाय हाबा जानो। दा नोंथांमोननोबो एसे देखायलांनोसै हाबा जानाय नामैनो 2-3 मिनिटसो नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो। आंजों लोगोसे दङ जाहैबाय जोंनिया SK बड' ब्लग सासे, ओमफ्राय नोङो मा नाममोनलाय? बसुमतारी ब्लग 1। बसुमतारी ब्लग 1 बेनिबो चेनेल दङ, इउटुब फेसबुक गासिबो दंजोबो, बेनिबो दङ। ओमफ्राय आरो सासे दंबावो सिङाव, बेखौ दा खोन्थानोसै नोंथांमोना। जोङो सिङाव हाबलांग्रोनोसै नामा नों? सासेयासो हा? सासेयासो राजु दैमारि। राजु दैमारि सासे। थ'दो होमब्ला हाबलांनोसै सिङाव। थ' नोंसोर सिगांदो। दस्राखौसो सानदोंमोन आं। बुंथ'ले मालाबा बुंनायसै जोंखौ मालाबा। फैदो अब्ला जोङो सिङाव हाबलांनानै हाबानि साजायनायफोरखौ नायनोसै। गेटआव नै नोंथांमोना बेफोरबायदि नुनो मोनगोन। बोरायखौ दाखेनो दे फैदो फैदो। दा बेफोरबायदि पर्दाजों सोंथेजोब्बाय। ओमफ्राय जोङो हाबाथिलियाव हाबलांसिगोन। खोथामा नैबे आलासिफोर साहा लोंहोग्रा जाहैबाय। आलासिफोरखौ बेयाव साहा लोंहोयो। हिन्जाव गोदान लागोमोन नामाथाय नोंसोर हिन्जाव गोदान लागो नोंसोर? दा स्राय दंजोबो जिरायनानैहाय। ओरैसो होनदां नै हिन्जाव गोदान लागोफ्रा। अमा बेदर गाजरजों कफिजों खाजि गोथां लगायनायनि। ओरैनो बे बयलार, अमा, टमेट' साखिनि। बेदर ना बेदर, ओंखाम। नोंबो दं ग्रुपआवहाय? आंबो दं। ओमफ्राय नोंलाय बबेथो ड्रेसआलाय? आं दिनै बिरादसो थादोंना। दे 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 दे। दा जालागासिनो बिसिनिबो ओंखाम रानग्रा, बिसिनिबो ओंखाम रानग्रा ग्रुप दङ। दिनैहाय फार्स्ट टाइम फ्रियावनो मावना होदों नामा दिनैनिखौ? बोरो नोंसिनि दा जानायफोरखौ एसे स्राय देखायबाय आङो। बांद्राय देखायबाय थालायलिया, लाजियो ओंखाम खुरग्राफ्राबो। नै हौवा गोदान हिन्जाव गोदाना दाबो ओंखारथ'वाखै, बेनिखायनो नोंथांमोन दिन्थिथ'नो हायाखै। आङो दा देखायगोन र'। नैबे सिङाव दोनदों जाहैबाय हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ। बे न' सिङाव हिन्जाव गोदान लागोन ने मादैमोन? मा गामिनिफ्राय हिन्जाव गोदान दा? बै सबायझार गुदाफारा। बै सबायझार गुदाफारा। दे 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 दे। आंहा बिबै जायो। दे। हिन्जाव गोदान लागोखौसो मोनासै ने? थांजोब्बाय बिसोरो। मिन्ट्र जागासिनो। गोजोन्थों दे। गोजोन्थों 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 गोजोन्थों। बिदाय लाबाय हौवा गोदान हिन्जाव गोदानजों। आयं दे दे लाबाय, नै दासो नोंखौ मोनबाय। औ उराय होजोबनोसै एबार। SK नोंथां, दाथ' नोङो जोंनि बे फाथाबारि आइलेण्डआव फैनानैहाय हाबा मोनजाफैबाय। गोसोखौ माबायदि मोनदों? गोसोआ बिराद मोजां मोनदों आङो। मानो होनना बुङोब्ला नै जोंना राजु ब्रादारा गावनावहाय फेसआवहाय होदोंमोन आरोना। ओमफ्राय
आं माने एडजास्ट खालामनो हायाखै आं नायदों ओमफ्राय मा राजुआखौसो गोदान लाफिननायसो नामा सानदों आङो साइसारि कमेडिसो दै आं नुदों ओमफ्राय एक्जेक्टलि आं राजुनि बिदानि हाबा ना मा बेखौहाय आं मिथियामोन आरो ओमफ्राय दा सासे ब्रादारा लिंहरबाय फैबाय आङो ओमफ्राय फैनानैहाय दाने नुफैबाय आङो राजु ब्रादारनि बिदानिसो हाबा आरोखि ओरैबायदि सौग्रावलायफैदों बिराद मोजां मोनदों बेनिफ्राय गामियाथ' जोंनिया आइलेण्ड गामिलै आइलेण्ड गामि फुकफाथाबारि फैनायफ्रावथ' जोंनिया दै बारना फैनांगौ जायो लामाफ्राव एसे दुखु मोनबाखैथ' गोम गोमसो मोनदों आं मानो होनना बुङोब्ला गोदोहाय एसे ओरै सालथाव दैग्राफोरजोंबो खना खनला बेरायलाबायफायोमोन ना एक्सपिरियेन्स बेखौहाय माने गोसोखांफालायनाय मोनदों आरोखि आं ओरैहाय एसे खना खनला फैनानै बिराद गोजोननाय मोनो बेफोरबायदि एसे दंफां लाइफां ग्रिम ग्रिम बेबायदि हाग्रा सिं सिं गामि थायोब्ला फिलिंसाखौनो आलादा फैयो आरोखि मोनसे जस जाखाङो आरोखि हाग्रा सेराव थायोब्ला दा ओरैबायदि मोजां मोनदों आङो जेबो खस्थ' मोनबोआखै ओमफ्राय बैयाव आन्दायस्रोदोंमोन सासे मानसिनाव सोंनांदों ओमफ्राय सिदा थां आदा होनबाय आरोखि ओमफ्राय दांबोबाय आं सिदा फैना आरो बेयाव दाबसे जायगायाव सोंफैबावनांदों आङो बेनावथ' फन खालामनानै डिस्टार्ब खालामहराखिसै आं ब्रादार असङावथ' ओमफ्राय दा सौफैबाय आरो फाइनालि नै बिराद मोजां जाहोबाय लोंहोबाय दाउ बिदरबो जादों अमाबो जादों आं ओरैबायदि गोथाव दाउआबो मोननै जादों दै जायखौ बुङो बयलार लकेलबो जादों अमाबो जादों स' थेंकिउलै जासोना दोनखाबाय नै उदैया जायगायानो गैलायखायलाय नै दा बोरैबा साइडजों दोनग्रा जायगा दंब्ला जाबावगौसोमोन बेनोथ' आयं बेनो आदार दे आयं दे गावनि जखाखौसो जायोहाय नै हिन्जाव गोदानखौ दासो लोगो मोनदां आयो आंखौसो हिनजाव मोनना दोनबाय आं हौवा गोदान दे माबाफोर नायदो नै जोंनि हाबाया ओंखामा मानसियानो गैया जोंनि हाबायाव होस दननिफ्राय मानसि जादों दे माने थांबाय एसकेया थांबाय ने लोगो हमस्लाबासै दिनैनि जेनाखि जानो गोनां हाबा बेवहाय मोजाङै मोजां जानानै थांबाय दा आसा खालामो रायजो राजा नोंथांमोना बयबो आशीर्बाद होगोन आंनि बिदानि सायाव आरो गोबां मानसियानो फैबाय दिनैनि हाबाफारियाव फैनानै मेहेर गोनां जाफुंसार होबाय बेनि थाखाय हाजासे आंनि गोसो गोरबोनिफ्राय हरनाय सिबिनाय जासिहरबाय लोगोसे आंनि वाइफ दं मा बुङो एसे बुंना हरदो बावदोंसो मोनसे खोथा दै बेंग्लाय नार्जारि चेनेलखौ बयबो नायो बहुद भिउस फैगोनथ' अननानै नोंसोरो राजु दैमार इउटुब चेनेलखौ शेयार खालामनानै खेबसे साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो शेयार खालामनो दाबाव अब्ला आं वाइफनो होबाय आं मा होनबावनो जोंनि हाबायाथ' मोजाङै मोजां जानानै थांबाय बेनि सायावनो रायजो राजाफोरनिसिम साबायखर आरो मा बुंबावनो बेनो
Arbau. Ya.